हेलौ लोगोफोर आंनि प्रिदि बर' इउटुब चेनेलाव नोंथांखौ बरायग्रोनाय जाबाय। दा आङो जोंनि सापागुरि कख्लाबारि केसि कलेजाव जोङो सिजौ सावथुनखौ नायनो थांदों आरो बेनि थाखायनो आङो ड्रेस गोदान गानबाय बरियासो नायनो थांसै दासो ओंखारदों नै टिचार गानलायबाय आङो बरियानो थांसै नायनोसै माबायदि सिजौ सावथुनखौ गोसो गोथारै नायना फैनोसै आरो गारिया मोनफैथ'वाखै गारिया बाइक गैया नै ओंखारबाय दं जाथ'वाखै थांसै आरो नायना फैनि माबायदि जायो काहानिफोरा बिदिबा भिडिअखौ नायना मोनथारो नोंथांमोना फिल्मखौहाय 8था ग्रोबाव खोन्थागोन आरो जों नायना फैनोसै फिल्मखौ 8था ग्रोबाव दा नै 7:30टासोआव मोनहैनांगौ जोङो सिनेमा हलसिम नै जों दा ओंखारदों नै जाबाय जानायालाय थांसै बिदिबा नोंथाङा भिडिअखौ नायलांबाय थादो गाइस नि आंनिया एसि रुमा जानला मोनला थाखायो नै एसि रुमा आंनिया जोङो दा मोनफैबाय सिजौ सावथुन नायनो सामब्राम गामियाव नङा ओइ मा मानखो बिखिजा आरो नहीं हावड़ा से रास्ता हम जा रहा है बेलेग जायगानिया बेसे नायो बेसे गोजान गोजान थांनानै जोंनि मानसिफोरा जाम्बि जाम्बानानै सानोब्लाना जों दा थांगासिनो दं आरो नै बेसे नायोलाय हलानो 500 600 700 जालायो ओइ होफैबाय थागोनलै मुसलपुराव बा दाखालि माबायनि सानसेयाव नुजोबैनि साननै देखायदो नै 500 600 500 600 गाबखुमादोनो सिजौ सावथुन नायनो फैदों जों सिजौ सावथुन गंगार राजाया आरो दा नायखांनानै सिजौखौ बिराद हिट जादोंमोन जानायालाय थान्दा थान्दै नायखांनायनि नाय मानसिफोरा उन्दुनो ओंखारलाजोब्बाय माथो आयो मेंख्ला जालाजोब्बाय आसलाथ' सिङाव भिडिअ'सो बानायगासिनो जासुलि माखा जाबाय दं आखाइजों नुवाखैलै जासुलि मेथाइ जागासिनो पेकेटआ मेथाइ माखा बया जाखायोसो साला नायना फैबाय आरो हिट जादोंमोन जानायालाय एसे